Hi friend, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजां नैबे इनो जागोन आरोना नैबेयो बे नङा हाया बै नङा नैबे लामायाव बेनो नैबेजों बै गोजौ खोनायाबो बे गोजौ खोनायाबो बे गोजौ खोनाया लामाया बे गोजौ खोनाया ओमफ्राय नैबे थाथो लामाखौ नोंसोर बायनांगौ ना माखौ बायनांदों 2 लाखनि बै देवथारिनि रने फिसाय थैजानाय रने बे रनेनि हा आच्छा बे लखथिया फिसाया थैबाय लामाया बिदिनो जालांगोन दे नारें बाथ खालामसै बेनो लामाया बेबो बेखौ 2 लाखनि बायबाय लामायानो गैलामोन थांनांगौमोन हेलिकप्टारजोंसो नैबेनो लामाया बेनो ओमफ्राय बै बलारिखौबो मोनफागोन बे दंग'आ थैखाबाय बे सिमेन्ट खनसे ट्रेक्टर हा गारनायाव बायदों बे बेसेबां आरोना इसेबां ओरै जागोन ना बिनिफ्राय बै बलारिया गासिबो दंग'सिम बे दंग'आ थैखाबाय मटरानो एरै जायो गुवारा मटरानो गंनै एरै जायो बे ओमफ्राय बाव खालफार जागोन बावहाय खालफार जागोन लामाया ओरै गिदिंबाय दाना दा बै लेसुन खुन्थिया बिजों थांगोन दा ओमफ्राय नैबाव खालफार जागोन लामाया ओरै गेदा जागोन बाव एसे बे दैखौ बारस'गोन ओमफ्राय बारस'नानै लामाया बाव खावनै जागोन बेयाव खावसेया नैबे हा मालिक बे हा मालिक गेजेर ओरै साहा बै एवथानायसिम थांसिगोन ओमफ्राय मोनसेया ओरै बे दंग'निफ्राय 12 फुट जागोन लामा बे ओरै सेर बे जोंनि बिदानि हा बे आरो नै मुलि माइ गायला नामा बेखौ दिनैनिखौ आं होआसैना खायदा दङ आं बेखौ 50 लाख मोनो दा फानबा एसे दुब्लाखौ लाफ्लानानै मोजां लायो ओमफ्राय बैलाय न'आनो खाथिथार बैलाय न'आ बैलाय ओरै देनां लर बानायलायनानै थाबायलायनो हागोन बै न'जों नैबेनिफ्राय आंनिसो ओरैबा लामाया खाथिथार बैलाय बै न'आनो लामा न'आनो बेनो फाथो फोदों ने बेनो फाथो फोदों ओमफ्राय लामाया ओरै आरो थांबावगोन बै औवासुंसिम बे फारि थांबाय थासिगोन ओमफ्राय साहाथिंनिफ्राय फैनाय लामाया बैसिम जाखाबाय बै गुफुर नुहुरनाया बिसिम जाखाबाय बैग्रिबारिया एखेबारे नेपालि भारानिफ्राय सिदा नेपालि भारा थांग्रा लामानिफ्राय जाबोगासिनो लामाया थिखा होदों मा दाम थिखाया ओमफ्राय बिनिफ्राय आं ओरै फानगोन बिगासे बे सुलाखौ फानगोन बे ओरैजायल' आरोना बे दब्लायसे आरोना आरो गोलाव जिखुनु हाया मेला दंब्रा नङाब्रा बे सुलासे खन्दां नैबे आलुनिफ्राय नैबे आलुसिम सुलाब्रै दं आं बे नोंसोरनो मोखांखौनो फानसै ओमफ्राय आं ओरै थाफिनसै ओमफ्राय लामाया बेयाव जोबनाय नङा खिन्थु लामाया नों फट' खेबनानै लादो ओमफ्राय खोन्थाहरदो लामाया बाव जोबनाय नङा ओरै थांबावगोन खिन्थु ओमफ्राय आं लामाखौ नोंसोरनो लामानिफ्राय एसे ओरै सुगोन आं लामाखौ हमफाया लामाखौ हमफाबा नोंसोर लस जागोन लामाखौ आं नोंसोरनो हमफाया ओमफ्राय नैबे हायानो 20 लाख 25 लाख बे दंग' बारबानो 20 लाख 25 लाख अब्ला लामाखौ नेग्रानि खोसिगोन एबार फैगौ मेसेङाव ओमफ्राय बै ससेखौ आं फैसा गारनानै खोबाय बै ससे खोथा गैला बेसेबां ट्रेक्टर थाङो आं खोनसै बै ससेखौ बायनायखिनिखौ नोंहाबो देनां मोनफैजोबगोनब्रा आया बै देनां सोर थाबायो ओरै खारबोयो बिसोर आंनो जइन जानांगोन आंजों लामायाव सियार जाफानांगोन नङाबा आं हारसिं बोरै 2 लाख थैनो नोंहा थैयालै नोंहा मदार हैगोन नालाय बांसिनसो मोनगोन ओमफ्राय नै बैखौबो सासे मेलथारि बायबाय ओमफ्राय बै सिमेन्ट खनसे गायजोब्बायना हनै 9 जनसो मेलथारिफोर ओरैबा खाथि जाबायमोन आरोना ओरैबा खाथि जाथारो बैलाय स्कुला बैलाय ओमफ्राय लामाखौ ओरै हो
औ फानाना ओमफ्राय नोंस्रा देनां सोरनिखौ लादेरो बे आदानिखौबो लानो हाबाय दोनग्रा बबेथिंबा लाफा जाग्रा बबेथिंबा ओमफ्राय न'आव जों आरो लामाया जोंसो जाबावगोन नै खोन्थानोसो बावदों लामाया सिन्था गैला ओरैबो जाबोबाय ओरैबो जाबाय आरो साहानिफ्रायबो बै दुब्लि गिदिर मोनखाबाय औ दा बयबो खारबोलायदोल' खारबोग्राफ्रा ओमफ्राय बाव कलेज खुलिनो नागिरबाय बिनि हाखौ बिदों आदानिखौ बेखौ बै स्कुलानो खुलिसिगोन कलेज बै इउएनआ औ माने बिसोर हायार सेकेन्डारिसिम खालायसिगोन स्कुलखौ पलिसिया नांखागौ ओमफ्राय बै अंगनाबादि सेन्टार जाबाय बै न'आ बैयो आं माने खोन्थालाबायाखैनो आं गय संख्रिखौ फाननायावसो लाजिनाय फैयोना आंहाथ' बिसोर न'खरखौ मोनथिखागौना बायखायाखैनो दस्रायाव दासिम बेनो पास जादों दस्रा नेर्सारिफ्रा खथ' बायबाय बिस्रा बायखायाखैनो ओंखायनो आं बुंदों लादो उनावहाय आरो मोनदेरनायनि खथ' खाथियाव सुबिदा दं मोनदेरनायनि ओमफ्राय आंहा फैसा दोरखार जाथारदों माने बिस्रा आंनो अननानै 2 लाखखौ थाब हरथों आरोखि 2 लाख बा 1 लाख ओमफ्राय माखासेखौ नांगौबा टाइम लादो बेबायदि बे खाथिथाराव लाबा नोंसोर मोनदेरनो सुबिदा गैया बैयावबा गोसोबायदि बांद्राय लामा खाथिथाराव सानसो नाङा एसे साइडआवसो थाखानांगौ एसे साइडआवसो थाखानांगौ बे जेंग्रेंफारानि सासे मेलफारि सन्जिब जेंग्रेंफारा औ बै जेंग्रेंफारा सन्जिब बैलाय बैयो सासे ख्रिस्टाननि ओमफ्राय बैयो मास्टार बैयो माबायाबो फैयाखैमोन ने रेजें ओइले बिदियाव खालि बाजाराव आधा बिगाखा ओमफ्राय नै नैबे मोनसे लामा जाबाय बे सिमेन्ट खनसे गायनाया ओरैहाय बै खिबुनजों सोरनि हा दं फानजोबनो हासिगोन हा बै लावख्रिगुरि लावख्रिगुरिनि नैबे लामाथिं माबा नों लादो बुजाबदो बे फानखासै नैबेयावनो दायफैदो जाखागोन बाहाय नांखागौ नै मालाय केबासि बानायखाबाय बावहाय मोनसे फानथुलानो फानलानो क'क्राझाराव खारलांबायनो हनै फानलांबाय हनै आरो नैबे होफिननाय जाबाय दा बारै खाथि नुहुरगौमोन आरो बे गयाबो देरबा आरो खोमसि होथ'बावगोन ना बे गया जायालै थैजोबगोन थाया गय जायो नामा मानसिया मा थाया ओमफ्राय नों दखान खुलिबाय औ आं रायज्लायना होनोसै आरो बलांगुरियाव फैयोबा बै बिल्डिं दंजोबखाया बिल्डिंआव 4 रुमाव 3 बुकिं जाखाबाय मोनसेखौ आं दोननो थिनदोंमोन बेबो दं आलायनानै दंफैनाया लानांगौ जायगायाव थाबाय थायो खनाना जायगायानो जोंना आखुथिखौथार एकदमबारे ट्रेन्सफार फैबाय औ नुसनबायसो नायस'नाथ' खारनो लुबैबाय गोसोआ बे रोखोमखौ मानो बिदिनो हमथार' दलदनो सोमाव नाङा फैजादों